हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे ब्लग लाबोदों। बे ब्लगा जाबाय मैयानि आरोना मैया इंडिपेंडेंस डे आवहाय आङो मोनसे शर्ट भिडिअ बानायदोंमोन ना बिनिनो ससे ब्लग लादोंमोन आरो सोर केमेरा लानाय बेफोरखौ एसे देखायनोसै भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय नैबे फ्लेगा गैयामोन आंनाव बिनिखायनो आङो भिडिअखौ बानायाखैमोन। आं बेलासेसो होखादोंना भिडिअखौनो रौतायाव लायब्रबना होबाय मुथु आंना। ओमफ्राय मोननैसो फट' लाग्रोदों आरोना नै। ओमफ्राय केमेरामेना माबा जोंहानि बिबोनां जायो बेखौ दसे लिंहरथ'बाय आरो नैबेनो जुनुन जोंसार लिरो लिरनायाव जामुथु जोंनि एखे नामा बिदा बिफं। ओमफ्राय नै केमेरा रेडि खालामगासिनो लामायावनो खालामदो जोङो भिडिअखौ माबा भिडिअ बानायनायावनो गारिया थांलाय फैलाय खालामनानै होबाय थायो आरो। ओमफ्राय लामायाव खालामना लाबायबा जोंहा दुब्लियावसो खालामनो होननानै सानदोंमोन। ओमफ्राय आरो सान्दुं गोसाथारना बेनिखायनो खालामनो हायासै आरो दुब्लियाव। ओमफ्राय आङो मोसानो होननाबो साननायमोन ओमफ्राय जेबो रिहार्सेल खालामाखै। रिहार्सेल खालामालासिनो मोसाबा आरो मोजांबो नुवादि बेनिखायनो मोसानो मोनासै आङो। बिराद इमारजेन्सि लाब्रबनायसो आंना भिडिअआनो। ओमफ्राय जोङो भिडिअखौ माबायदि लादोंमोन एसे नायलांदो अब्लालाय। ओमफ्राय नै बे जोंहा बिबोनाङा सोरबाफोर बेजों भिडिअफोर बानायनोबा फट'शुटफोर बानायनोबा थाङो आरोना बियो लेंहरबानो जाबाय। मोजांखौनो बानायो जोंबो आगोलावहाय कभार आरि बानायबाय थायोमोन। सोरबा बेलेगफोराबो बानायो लेंहरबानो जाबाय। आंनाव बुंब्लाबो मोनगोन। ओमफ्राय आरो जुदि बिनि कन्टेक्ट नाम्बारफोर नांगौब्ला आङो हरगोन आरोना कमेन्टआव लिरहरब्लानो जाबाय। दे थाब खालामहाय गारि फैदो। खालामबाय था गारियाव कुसलसो दंबावो। आं नों नुगोन आंखौ नुगोन नामा? ओमफ्राय नैबेयाव खारनाय लादों जा मेंखानाय आङो। ओमफ्राय ना आंखौ भिडिअफोराव एसे मोदोम गोनां नुयो आरोना। ओमफ्राय रियेलावबा आं बेसेबांसिबां मोदोमानो गैस्राया गाननाय जोमनायजों नुयो खोमा। नै डाबल खारनांदों जागौआखैदि। आंना ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय। दाना जायफोरा आंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय।